Bulaidwng lên đạt xin thôi. बे दैदेन आरो निजरा मोना मा जाबाय थाखो एक्चुअली नोंसिनि ड्रामा नामा बियो नोंथांमोननि मा होनो डलार खामायनायनि मोनसे ड्रामा नामा नाटक नामा बिदि नोंथांमोना ट्रेन्डिंआव थाबाय थानो लुबैदों नामा बिदि ड्रामा देखायबाय थानानै मा दसेनो नांलायनाय दसेनो बुदलायनाय दसेनो खमा बिनाय दसेनो केस होलायनाय मा जाखो जेनेबा जोङो फेसबुकआव इउटुबाव खुलिबानो नोंथांमोनखौ नायबाय थानांगौ नामा बेफोरबायदि दावराव जाबाय थानोहाय नांलायबाय थानो माबायावहाय फेसबुकआवहाय इउटुबाव ससियेल मिडियाफ्रावहाय मा फोरोंलांनो सानखो नोंसोरो दाबो गाइखेर जाग्रा उन्दै गथ'फोरबाव नामा बेफोरबायदि एकदम दसेनो बे दैदेनाथ' दैदेनखासै एकदम दसेनो खनजिथाजों दावराव जालाय सोरजोंबा माबे एकदम ट्रेन्डिंआवल' डलारनि थाखाय ट्रेन्डिंआवल' थानो लुबैयो आरो बिसोरो मा होनबावनांगौ मा जागोन नोंसोरजों बाब्रे डलारनि थाखायनो एकदम फाग्ला फाग्लि जाजोब्बाय आरो गावसिनि एकदम नांलायनाय बुलायनायखौनो ट्रेन्डिंआव थानो लुबैनानैनो एसे सोलायदो भिडिअ'आव नायलाय बिसोरनि नांलायनाय बुलायनायखौ माबायदि बिसोरो नांलायदों बुलायदों आरो माबायदि नै केस होलायफिनलायदों मा जा Bulaidwng lên đạt xin thôi. दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइफ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बेबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बिखिनियाव बुंना दोनसै खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंफ्रांनाय जादों ओमफ्राय एबार बेबायदि भिडिअ माने निजरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर दा बे निजराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों ओमफ्राय जोङो दा निजराजोंहाय सावरायदो होननानैहाय फैदों आरो ना निजरानि रुमावहाय ओमफ्राय दा मानो बेफोरबायदि नङैखौहाय मानो बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ ओंखायनो दा निजराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजरायावहाय निमाहा बिबाय आरोना खुलुमबाय हेलौ लोगोफोर जि जानानै थांबाय जाथाया ओरैबायदि बिराद गिदिर जानानै थांबाय आरोना जाथाया ओइ माबा आं माब्लाबाबो थांनो नैलै आं बेयाव थानायाव थांनो नागिरदों नोगोद गिदिर माबा जाबायना दहायो ब्लक लादों आं ओइ आदामोन फैगासिनो थानायाव माबायनो माने आंखौ रुमाव फैनानै बुफैदों आरोना दहायो दैदेनमोनलै दैदेन हिनजाव गुन्दामोन माने हिनजाव लानानै मानसि जमा बायनानै लाना मानसि जमा लिंथुमना लाना फैनानै आंखौ बुफैदों आरोना ओमफ्राय दा रुमाव आंखौहाय आं ओंख्रिसो संबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय रुमावनो हारसिं थायो बै गोजौआव आं थायो आरोना आंखौ फैलाय बेनो आंनि रुमा बे थानानै माने आंखौ बिसोर फैनानै बुफैदों आरोना बिरादनो ओमफ्राय दा बुनाय भिडिअखौ बारा लाजोबबावाखै आङो नोंथांमोनाथ' मिन्थिखाजोब्बाय ओमफ्राय नै आगैमोन जोंनि न'नि मानसि जायो दे बे दासो आंखौ लामायाव लोगो मोननानै आंखौ बुंबाय आरोना बे जोंनि न'नि मानसि जाखायो आरोना ओमफ्राय ओरै आदामोन सानै फैगासिनो अयथासार गाज्रि आं ड्रेसबो गानखायाखैमोन आरोना मा गाननानै थाया आंखौहाय भिडिअ खालामबाय डाइरेक्ट दैदेनमोनहा भिडिअ खालामनानै माने आंखौ बुबाय आरोना नोगोदनो ओमफ्राय बिसोरजों फैफादों माखासे मानसिफोर बिसोरो मोखांखौ नुजाथियासै आङो जेन'बा आंथ' हारसिं नालाय उफाय गैया आं निमाहाखौ बिफ्लाखानांबाय नङाबा दहाय जादों आरोना आं ब्लगाव एसे बुंगोनो